guys, welcome back to my channel. Dini जों meetingआव सफैलायबाय. बिथिंजाय दङ जोंहा sister, बिथिंजाय दङ brother. So नोंथांमोना नायलांबाय थादो जेसांखिनि हायो देखायनोसै. So जों नाइटआवसो फैनाय जादों आरोना. ओमफ्रायो दा जोङो हाबबाय, गेटनिफ्राय हाबबाय, हाबनानै जों दा थांगासिनो. नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. So guys, जों getting so हाबन जाबाय आरोना. ओइ आगे मा जादों? So guys, I'm getting so free. Wow, welcome. जिहेतु जोंनि रुटायाव 55 एनुवेल कनफारेन्स ABSU फोरनि जादोंमोन. So बिनिनो माखासे नुथायफोर दिनै आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों. आंना भिडिअ एडिट खालामनायाव बहुत लेट जाबाय आरोना गाइस. मानो होनोब्ला आंना आनजादबो सोलिगासिनोमोन. So आं भिडिअखौ एडिट खालामालासिनो बानानै दोनना होदोंमोन आरोना. So guys, बिदिब्ला आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे आंदो कानेक्टेड थाबाय था. अन्नानै भिडिअखौ बिदिब्ला जोबजासिम नायलांबाय था. भिडिअ बहुत इन्टारेस्टिं जागोन. So guys, नोंथांमोना अन्नानै प्लिज जोबजासिम नायलां आरो लोगोसे प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव. Wow, so beautiful. बेवहाय ओंखाम जाग्रा नै बेवहाय ओंखाम जाग्रा बनायदो आरो बेथिंजाय जों थांगासिनो बेथिंजाय मा बनायदो नायनोसै आरो दे गसाय जोंखौ ओरैनो सोदो ओरैनो सोदो गसाय नंमारगौ
साजाय थांगासिनो आरो मायाबा मेबि साजायग्रा मुर्ति बनायना दोनदोनो स' बेखौनो नायनोसै Of mine, what do you feel beside? I don't know where we're gonna fly like you did sometimes. Seeing eyes of mine. Love, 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 I wanna be strong, Sandana. Oh.